हेल' लोगोफोर गासै दायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ गिबियावनो जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दङ होननानै। आङो दिनै क्लास 10नि समाज बिगियाननि नैथि खोन्दो बुहुमखौरांनि फार्स्ट माबाखौ लानो नागिरदों। मा होनो फार्स्ट खोन्दो एबा गिबि खोन्दो दै सुंद'यै फिननाय आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय। फंबाय बिनानावमोन दङबा नोंथांमोननि न'खराव एसेबाबो खोन्थाना हो जाहाथे बिथांमोना बुजियो। से नाम्बाराव नाय बुहुमखौरांखौ मोनबेसे आयदायाव राननाय जादों आरो मा मा? फिननाया नाय मोननै आयदायाव, बेनो जाहैबाय मिथिंगायारि बुहुमखौरां आरो सुबुं बुहुमखौरां। बे बुहुमखौरां होननानै बुङोबा बुहुमनि सोमोन्दै फरायसंनाय आरोना। मा मानि सोमोन्दै फरायसंनो? मिथिंगायारि बुहुमखौरांनि सोमोन्दै। मिथिंगानि बे जेनेबा मिथिंगायाव मा मा सम्पति मोनो, बोरै बोरै मा थायो, मा मायो, बैनि सोमोन्दै फरायनाय। आरो सुबुं बुहुमखौराङा जाहैबाय जों सुबुं रांखान्थि बुहुमखौरांजों एखेयानो जायो बेयो दै सुबुं बुहुमखौराङा। दा 2 नाम्बाराव नाय बुहुमनि गासै आबहावाया एखे जायो ना मानो? फिननाया जाहैबाय बुहुमनि आबहावाया एखे जाया दै। बुहुमनि आबहावाया आलदा आलदा जायो। जेरै जोंनियाव बिराद गरम जायोबा बबेबा साइडआव गुसु, जेरै आमेरिकायाव खोमसिबा जोंनियाव सान, बेफोरबायदि ना। आरो हनै साउथ इण्डियायाव बिराद सान्दुं जायोबा जोंनियाव एसे थान्दा, बेफोरबायदि बोथोरा मानि आलादा आलादा जायो आरो। 3 नाम्बाराव नायदो रांखान्थियारि बुहुमखौरां माखौ बुङोनो? रांखान्थियारि बुहुमखौरां माखौ बुङो? मेट्रिक एग्जामाव बेफोरबायदियानो फैयो दे, ओंखायनो मोजाङै जों बुजिना लानाया मोजां। फिननाया नायलाय मा होनदों? बुहुमखौरांनि जाय आयदायाव सम्पदनि दिहुननाय, राननाय, बाहायनाय आरो सोलाय सोल' आरो बेफोरजों सोमोन्दो थानाय मानसिनि खामानिफोरनि जायगा एबा सम बायदियै फरायसंनाय जायो बेखौनो रांखान्थियारि बुहुमखौरां बुंनाय जायोनो। रांखान्थियारि बुहुमखौराङा मा जायोनो? जाय सम्पदखौ दिहुनो आरो, सम्पद मानि जोंनि लाइ लथर माबा माबि दे सम्पति होनो जायखौ, जाय सम्पद जोंनो गोनां जानायखौ होनो सम्पद दिहुननाय, बेखौ राननाय, बेखौ बाहायनाय आरो बेखौ सोलाय सोल' खालामनाय आरो। बियो मानो जोंनि सुबुं माहारिजों, जोंनि मानसिजों जायगा आरो सम बायदियै बैफोरनि बे मानसिजों सोमोन्दो गोनां बैखौ फरायसंनायखौनो मा होनो? बिनि सोमोन्दै फरायनायखौनो रांखान्थियारि बुहुमखौरां होननानै बुंनाय जायोनो दै। रांखान्थियारि बुहुमखौरां माखौ बुङो होमबा? फंबाय बिनानावमोना बुजिनानैल' लिरबानो आरामसे नाम्बारखौ मोनगोन आरो ना फरिखायाव फैयोबा। गासैखौबो बुस्थुखौनो जों बुजिनानैसो लिरनांगौ, मालाबाबो मोखासथ' लानानै लिरनो नाङा आरो। नों मोजां बुजिदो रांखान्थियारि बुहुमखौरां माखौ बुङो। जों बुजिखाबाय ओरैनो बुहुमखौरांनि, बे जोंनि बुहुमखौरांनि मा होनो? सम्पति दिहुननाय, राननाय, बाहायनाय आरो सोलाय सोल' जानाय, बेफोरो मानसिफोरजों सोमोन्दो दंनो। बै मानसिजों सोमोन्दो गोनां बिसोर सोलाय सोल' खालामनाय, दिहुननाय, मानाय, फाननाय, बेफोरखौनो बाहायनाय, बेफोरखौनो मा होनो? बिसोरनि सोमोन्दै फरायनायखौनो रांखान्थियारि बुहुमखौरां होनना बुंनाय जायो। बे थांबाय दै। दाना 4 नाम्बाराव नायनि मानसिनि रांखान्थियारि जिउ राहा एबा खामानिया मोनबेसे रोखोमनि आरो मा मानो? बेयो जोबोर गोनां दे। मानसिनि रांखान्थियारि जिउ राहा बेयो मोनबेसे रोखोमनि दङनो? बे फरिखायाव फैनो हागौ दे, मेट्रिक फाइनालाव बिराद इम्परटेन्ट बियो, मोजाङै नायबानो जाबाय। फिननाया नायनाय मा होनदों? बियो 4 रोखोमनिनो। मा होनदों? मानसिनि रांखान्थियारि जिउ राहाया 4 रोखोमनिनो दै। नायनाय फिननाया मा होनो? 1 नाम्बाराव दं गुदि जिउ राहा, ओमफ्राय नैथियारि जिउ राहा, बहाय माबा जादों दे नै नैथियारि जिउ राहा बियो माने गुदि जिउ राहा, प्राइमारि अकुपेसन, सेकेन्डारि अकुपेसन बिदिनो होखादों दे, आं इंलिसनिखौ नायदो नोंसोरो उनाव। माने से नाम्बाराव दं गुदि जिउ राहा, नैथियारि जिउ राहा, थामथियारि जिउ राहा आरो ब्रैथियारि जिउ राहा। बेल' दे, सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि होनबाबो जागोन। मानो? मानसिनि रांखान्थियारि जिउ राहाया। दाना जों बेखौबो एसे बरनायनानै बुंनांगोन। गुदि जिउ राहा बा सेथि जिउ राहाया मा बुस्थु जों बेखौबो मोनथिथारनांगोन नङा होमबा? दा नायदो नै गुदि जिउ राहाया मा बुस्थु? जाय खामानिजों मानसिया मिथिंगानिफ्राय सम्पद बुथुमो बेखौनो गुदि जिउ राहा बुङोनो। जोंनि मिथिंगायाव जों बुहुत मोनो, नंगौना नङा? जेरै जोङो माइ आबाद, माबा माबि आबाद, जेरै मेघालयआव खैला मोनो, ओमफ्राय जोंनियाव बुहुत आबाद फिथाइ सामथाइ मोनो। बैफोर सम्पदखौनो मा होनोनो? जेरै बेफोरनो मा? गुदि जिउ राहा जाहैदों दै जोंनि मानसिनि, सुबुं माहारिनि। मा होनो बेफोरो? आबाद मावनाय, ना हमनाय, हाग्रानि सम्पद बुथुमनाय, खनि सम्पद बुथुमनाय,
बैफोरो मानो गुदि जिउ राहानो मानसिनि दै मानसिनि रांखान्थियारि जिउ राहा नों दे रांखान्थियारि जिउ राहाया मोनब्रै नालाय गुदि जिउ राहा बे गुदि जिउ राहायावनो मानो जाय मानसिया मिथिंगानिफ्राय सम्पद बुथुमो बेखौनो गुदि जिउ राहा बुङोनो दे मिथिंगानिफ्रायसो दे मानसि बानायनाय नङा आबाद मावनाय बेथ' मिथिंगायासो हायाव गायबासो जायो नालाय ओमफ्राय ना हमनाय मिथिंगानिफ्रायसो मोनो नाखौबो हाग्रानि सम्पद बुथुमनाय हाग्रायाव जेरै दंफां लाइफां लायनाय माबा माबि लायनाय मैगं थाइगं लायनाय बेफोरबायदि आरोना ओमफ्राय खनि सम्पद बुथुमनाय खनि होनना बुङोबा जेनेबा थावखौ संख्रि ओमफ्राय ओरै माबा खैला बेफोरबायदि आरोना दानिया नैथि जिउ राहाया मा बुस्थु जों बेखौ एसे बुजिना लानो फैदोलाय नै जाय हाबानि गेजेरजों मिथिंगानिफ्राय मोननाय बायदि बेसादफोरखौ मा होनो बायदि मैया दारिमिननि हेफाजाबै मानसिनि बाहायनायाव खालामनाय जायो बेखौनो नैथियारि जिउ राहा बुंनाय जायोनो दै जेरै शिल्पनिफ्राय दिहुननाय खान्थि बायदिसिना लुनाय आरो लुफिननाय हाबाफारि बायदि बायदिनो जेरै जोङो मिथिंगानिफ्राय जेनेबा जों आबाद मावनानै मोनबाय बै फार्स्टआव सेथिनिफ्राय मोनबायना नोङो फार्स्टआव जोङो मोनबाय जों आबाद मावनानै फाथोखौ जोङो जेनेबा दिरुं सायो माबा माबि खालामो नङा होमबा ना हमनाय नाखौ जों आसार खालामो मा खालामो बैबायदि इन्डास्ट्रि माबा माबि लुफिननाय आरो ना आसार बानायनो ना गोरान बानायनो ओमफ्राय जेरै खनि सम्पद खैलाफोरखौ उनाव अर सावनो मानो बैफोरबायदि माखासे इन्डास्ट्रि सिस्टेम बानायनाय माबाखौनो मा होनना बुङोनो गुदि सेकेन्ड नैथि जिउ राहा माने सेथियाव जोङो मोनबाय नैथियाव जोङो रानबाय दाना थामथियारि जिउ राहायालाय मा जों बेखौ नायनो फै जाय हाबानि गेजेरजों गुदि आरो नैथियारि जिउ राहाजों दिहुनजानाय मुवाफोरखौनो बाहायग्रानि खान्थियाव मोनहैयो बेखौनो मिथिंगायारि जिउ राहा बुङोनो दै जेरै हान्था मेला मटर हाथाय ओमफ्राय फायखारि एबा खुस्रा फाननाय दावबायनाय फोनांजाबनाय बायदि सरजाबनायफोरा मा जायोनो थामथि जिउ राहा जायो जेरै हान्था मेला खालामनायाबो मटर गारि ओमफ्राय हाथाय बाजारखौ नों दे ओमफ्राय फायखारि खुस्रा फाननाय दावबायनाय बैफोरो मा होनो थामथियारि जिउ राहा जाहैदों दे ओमफ्राय दाना ब्रैथि जिउ राहायाव नायनो फै ब्रैथियारि जिउ राहाया माखौ होनना बुङो जाय खामानिजों नैथियारि थामथियारि ओमफ्राय जिउ राहा बुङोनो आरो ब्रैथियारि ना जाय खामानिजों नैथियारि आरो थामथियारि जिउ राहाफोरखौ बांसिन मोजां एबा फिथाइ गोनां खालामनायाव मदद खालामो बेखौनो ब्रैथियारि जिउ राहा बुङोनो मा होनो नैथि आरो थामथियारि नैथियारियाव मामोन जाय आबादनिफ्राय मोनो जों बेफोरखौ मा बाहायफिनोमोन जेनेबा दारिमिन लुबोनाय माबा माबि बुस्थु बानायोमोन ओमफ्राय दानिया थामथियाव मामोन जोङो बै बुस्थुखौ जोङो बाहायफैयोमोन दै जेनेबा जों फार्स्टआव माइ आबाद मोनबाय माइ आबाद मोननानै फाथो आबाद मोनबाय बै फाथो आबादखौ मा नोङो मोनसे दारिमिनाव लाबोनानै बेखौ दिरुं बानायबाय दिरुं बानायखांनायनि उनाव जोंनो बे दिरुंखौ लाबोनानै जोंनो फानफैबाय बै फानफैनाया थामथि बै दिरुं बानायनाया नैथि बै नैथि आरो थामथिनि जेनेबा जाय फिथाइ गोनां एबा मदद खालामो ब्रैथिखौ बेखौनो मा होनना बुङोनो बैसोर मोननै मदद खालामनायखौनो ब्रैथियारि जिउ राहा होनना बुङोनो जेरै सिगाङाव जों माने बेंक एबा गुबुन राङारि फसंथान फोसाव बिलाइ खुंथाय सोलोंथाइ बेफोरबायदि आरोना जेरै फैसा दोननो थाखाय जों बेंक दङना ओमफ्राय माखासे राङारि फसंथानफोर ओमफ्राय जेरै फोसाव बिलाइ बे माने निउसफोर ओमफ्राय खुंथाय सोलोंथाइ माने लेखा फरा सोलोंनाय बैफोरो ब्रैथियारि जिउ राहा जाहैदों दे अब्ला जोङो हमनो हाबायदि मानसिनि रांखान्थियारि जिउ राहा एबा खामानिया मोनबेसे रोखोमनि मोनब्रै सेथि नैथि थामथि आरो ब्रैथि सेथिया मा नैथिया मा थामथिया मा ब्रैथिया मा बेखौ बुजिबाय नङा होमबा दा नोंथांमोना बेखौनो मोजाङै नायनानै बुजिनांगोन आरोना एसे नोंसोर लेखायाव फरायफिनबानो बुजिगोन जाय फंबाय बिनानावमोना मेट्रिक फाइनाल होगोन बुहुम खौरां होननानै बुंनाय लोगो लोगो जोङो जोंनि बे बुहुमाव बेसेबां जों मेगनजों फिदिंनानै नुयो मोजां गाज्रि गासिबो गिदिर उन्दै बेफोरखौनो मा होनना बुङो बुहुम खौरां होननानै बुङो दे बुहुम खौराङा मोननै बाहागोआव रानजायो नायफिनलाय मिथिंगायारि बुहुम खौरां आरो सुबुं बुहुम खौरां मानि मोनसे जेनेबा एरिया गामि ओमफ्राय मोनसे टाउन एरिया बैफोरो सुबुंजों दाजानाय बुहुम खौरां नंगौना नङा सुबुङा बहाय जमा थादों ओमफ्राय मिथिंगायारि बुहुम खौरां होनना बुङोबा जों सुबुं माहारियाबो बे मिथिंगायावनो हाबफागोन आरो जोंबो दंफां लाइफां गासिबो हाजो हाला गोजौ गाहाय हाखर हाला बुहुमाव बेसेबां दं बेखौ मिथिंगायारि बुहुम खौरां होनना बुङो जाय मिथिंगाया गावखौ सोरजियो गावनो गाव सोरजिना लायो
ओमफ्राय सुबुं भुमखौराङा जाहैबाय जों सुबुं माहारियासो सोरजिना लानायखौ सुबुं भुमखौरां बुङो। ओमफ्राय मिथिंगाया जाहैबाय मिथिंगाया गाव हारसिंनो सोमजिनाय मानसि बानायो दै। ओमफ्राय मोनसे खोथाया बेनो भुमखौराङा माब्लाबाबो जोंनि भुमखौरांनि बायदि बायदि जायगायाव बायदि बायदि आबहावाफ्रा आलदा आलदा जायो। बाहाय गुदुंबा बाहाय गुसु, सोरनियावबा हाजो एरिया माइ आबाद जाया, सोरनियावबा प्लेन एरिया बेवहाय जेनेबा माबा माबि दस्रा आबाद जाया, हाजोआव जाग्रा आबादफोरा जाया, बेफोरबायदि आरोना। आसा खालामो नोंथांमोना बेखौ नायनानै एसेबाबो बुजिदों आरो एग्जामाव फैबा एसेबाबो बुजिनानै लिरनो हागोन, एसेबाबो बुजिनानै मोनथिनानै गोसोखांनानै एग्जामाव फैबा लिरनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। बाय बाय।